बाबु नै बाबुखौसो नो फिसाला बाबु नै मेथाइ जानो फैसा लादो दे बैसागु दिनै बैसागु दे बैसागु जाहैबो दिनै माने बैसागु जानायखौबो मिथिया आरोना आयंआ बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय दतमा गामियाव दा बे दतमा गामिनि रायजो राजाफ्रा आंखौ बिसिम लिंहरनायलाय दा बे हिसाबैनो आङो दंफैयो दायो आङो मानगोनां दतमा गामिनि प्रेसिडेन्ट आदा दङ नै बिनिफ्राय मिथिनानै लागि जिथुनाखि रंजालि बैसागु फालिनायजों लोगोसे नोंथांमोना जे बोराय बुरै थानाय अबस्थाखौ बेबायदिनो गांफा गांफा आर'नाइ सोनायजों बरायदों मा उद्देश्य लानानै बरायदों बेखौहाय रायजो राजानिसिम एसे मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय जोंनाव दा बे जाहैबाय जोङो गोदो 1970 सनाव जे खारबोदों बेयाव क'क्राझार जायगानिफ्राय 1970 सनाव खारबोनायफोरा जि माखासेफ्रा गैला रुंसारि जालांबाय जिखिनि दा माखासे दङ जों बिसोरखौ जों गोसोखांलायनानै दिनै बैसागुनि 1 थारिखआव जों आर'नाइ गांसे गांसे सोनानै जों बरायनाय जादों बिसोरखौ आरो बिसोरनि जिउमाया आरो गोलाव लावथों होननानै जोङो बेखौ जों आर'नाइ सोनानै बरायनाय जादों ओमफ्राय आं आदानिफ्राय मिथिना लाबावनि जिथुनाखि नोंथांमोननि बे गामियाव देग्लायनि बे बैसागु फोरबोखौ माबायदिहाय पालन खालामनाय जादों एबा फालिनाय जादों जोङो बैसागुखौ देग्लायहाय जोङो नैबे बैसागुनि पालन खालामनायावनो जोङो नैबे बोराय बुरैखौ बरायनायजों आर'नाइ गांसे सोनानै बरायदों बेजोंनो जों बरायखादों आरो जों बैसागुखौ देग्लाय बिराद मोजां हगार हरगोन गासिखौबो जों बोराय बुरै गासिबो हिनजाव हौवा गासिबो ज' बेरायनानै जों गासिखौबो जोङो गोसो गोथारै मोजाङै जों बैसागुखौ बरायगोन ओमफ्राय नोंथांमोननि बे दतमा गामिफ्राव बेबायदिनो बैसागुनि मुङावहाय माबाफोर फांसनफोर लानायफोरबो जादों नामा जोंनाव जोङो आवगोलनिफ्राय जों बैसागु फांसन खुङो जों गामि दतमायाव देग्लायबो जोङो बैसागनि 2 थारिखआव गाबोनहाय जागोन गाबोननि हराव जोङो सानाव जों खारनाय बारनाय होगोन ओमफ्राय मोनायाव जों बैसागु मोसानाय मुसुरनाय जाय मोसानाय जाय गान खनो रोंनाय गान खननाय जों आवगोलनिफ्राय जोङो बैसागु फांसन खुंनाय जायो बिनि गेजेरावनो माखासे सावथुन मुलुगनि माखासे आर्टिस्टफोरखौबो लाबोनो थिरांथा लादों नामा जोङो देग्लायहाय जोङो न' लुदों बिराद गिदिरनो बैसागु फांसन मोसाग्रा स्टेज लुदों बिराद गिदिर न' गिदिर लुदों जों लाबोनाय जायाखै जों उनाव बेखौबो आर्टिस्टफोर खनग्रा आरो मोसाग्राफोरखौ जों उनाव लाबोनो नाजागासिनो दं लाबोदों आरो जों देग्लाय लाबोथ'नाय जायो दा ओरैनो माने लकेल हिसाबैहाय माने गोबांथार गामि ओनसोलावबो रोंनानै थायो टेलेन्टेड बिथांमोनखौहाय बेबायदिनो बाहागो लानो होनाय जागोन होनबा ने जों बे गामिनि मोसानो मोजां मानसि दं जों बेखौनो जों बाहागो लानो होनाय जायो ओरैनो नोंथांमोननि बे दतमा गामियाव जेनेबा न'खर हिसाबै न'खर बेसेसो दङ जेनेबा जोंनाव दा 49 दं जोंनाव 49 न'खरफोर ने ओमफ्राय बेजों लोगोसे जिथुनाखि नैबे आदैमोन आयंमोन बिसोरखौनो माने गांफा गांफा आर'नाइ सोनानै बरायनाय जाहैबाय ओमफ्राय दा बिथांमोना फार्स्ट स्टार्टिंआव नैबे दतमा गामिखौहाय हादान सिफायग्रोनाय जादोंमोन दा बे हादान सिफायनानैहाय न'खरब्रैसेसो बे दतमा गामियावहाय खारबोजेननाय जादोंमोन ओमफ्राय बेजों लोगोसे हादान सिफायनानै हाग्रानि जिब जुनारफोरजों माबायदि जेंना जायोमोन ओमफ्राय बेजों लोगोसे दै बेबायदिनो जानायफ्राव माबायदि जेंना जायोमोन बेखौहाय रायजो राजानिसिम एसे गुवारै मिथिहरनो थाखाय आदैनिसिम खावलायनाय थाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे दासिमाव बेसेबांसो बोसोर जाखो बे दतमा ओनसोला मानगोनां दा मा बुंबावगोन जोंहा बे आमटेका ओनसोलाव सफैजेननाया जेलानाखि सौराय दाखा खुलिदों ओरैहाय बेदबारि खुलिदों बे समावनो बमरागुरि गामिखौ खुलिदोंमोन बे समाव 1969 सनाव बे हादान गोदानखौ खुलिनाय जादोंमोन बे समाव रनेन मन्थ्रिया बन बिभागनि मन्थ्रिमोन बे बन बिभागनि मन्थ्रियाव रनेन मन्थ्रिया भूमिहीन होननानै जोंखौ माने थिनहरदों दा थिनहरनायाव बे समाव 74 सनावनो जोङो एलटमेन्ट मोननानै बाव हादान गोदानाव खारबोनांगौ जादों बे समावथ' दैयाथ' गैखाया मैदेर दावदेरजों दावहा नांनाय बे समाव आरोबाव बे सोरबा बन बिभागनि मन्थ्रिनि बेरेखायैबाबो आमलायगुरिनि आलु देवानि मोनहा जोंखौ माने ग्रेप्टार खालामनानै हा खुखुरा निसिना खालामनानै न'बो सावदों दा न'बो सावदों होखारदों होसिदों खिन्थु खबरदार जों बे दा 39 घर दङ 40 घर 41 घर जालांबाय दा बे ओनसोलनि मानसिफ्रा सासेबो दोरोदबो मावाखै दोरोदबो आवगायलाङाखै
गुबुनावबो थाङाखै हा फाननानैबो खाराखै दा आं बुंनो सानदों माने जोंनिया 89 सनाव जोंनिया 89 सनाव 1970 सन 1970 सनाव जों बसत खालामबाय बसत खालामनानै दिनैसिम बेसेबां गोबाव जाखो बे बोसोरखौथ' आंथ' साननो रोंला 54 बोसोर जाबाय दिनैसिम ओमफ्राय दैखौहाय अबाव लायोमोन आदै जिया थाख्राय मावरिया हाजो एथ' गोजान लायनो हानसेयाव मा होनो बाहार मोननै लाबोनो हायोमोन आच्छा ओमफ्राय जिब जुनारफोरजों माबायदि जेंना जायोमोन जिब जुनाराथ' आयै मैदेर लागावनो होस एकदम मैदेर फें आरो फें ओरैबो फें बेबायदियैहाय संसार खुंबोनाय जादों ने दतमा ओनसोलाव ओमफ्राय बेजों लोगोसे खोनानो मोन्दों आदैखौहाय मोनसे समावहाय बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनि जिथुनाखि गैया मा खालामो बड'मिनि थियाटार जोङो उन्दैमोन बे समावहाय जोङो खैला मैलायावहाय नायदों आदैया मा रल लायोमोन बे फिल्माव नों मा खालामोमोन बेफोरखौ मा होननानै बुंबावगोन आङो दा बर' सावथुनखौ आं बहननाया आच्छा आङो जाबाय 84 सनाव हांमा बर' थियाटार बहननाय जादों हांमा बर' थियाटारा बांसिन नाम जादों हांमा बर' थियाटारा एक्सपार्ट जादोंमोन ओमफ्राय हांमा बर' थियाटारनिफ्राय उनाव आं 90 सनाव आरो हाल मावै हुल मावै बायदिसिना मावै आरो बर' सावथुन गैया मा खालामनो बहनफिनदों आं बहनैनो नैबेखौ हायर लाबाय बैखौ हायर लाबाय बैखौ हायर लाबाय बेखौ हायर लायैनो 90 सननिफ्राय 90 91 92 93 दुब्ला 7 बोसोर गासै खुंदों आं 7 बोसोरनि गेजेराव दुब्ला गैया मा खालामो जेरैनो गैया मा खालामो बड'मिनि थियाटार ओरैनो गैया बेजों लोगोसे नैबे मादैयाबो बे दतमा गामिनिनो प्रथम दतमा गामिखौ सिफायनानै हादान सिफायनानै खारबोजेननायनिफ्रायनो मादैया दङ ओमफ्राय मादै नोंसोरो बे दतमायाव हादान खारबोनाय समावहाय ओंखामफोर रसा नाङोमोन नामा जेनेबा रसा नांनायाथ' जों ओंखाम मोनजायाखै जुखाम जानानै थांबोनाय जों जुखामखौ बहा मोनोमोन हाजोआव मेफाल दं बे हाजोआव मेफालफोरनाव जोङो खामला मावो जोंनि फिसाया जोंनि बिहाव जोंनि बिबोनां जोंनि फिसाय बिसोर खामला मावो जुखामखौ मा मोनबोयो सेरथाम मोनबोनायाव मा जायो जोंलाय हरनि समाव जोङो सोमनानै दोनबाय बिलिफाङाव सोमनानै दोननानै ओमफ्राय रुइबाय बे जुखामाथ' रुइबाय ओमफ्राय अखानायै आन्द्राजों जों दाउला गेसेरबानो बेखौ देनांगौ देब्लानो थिलुन जायो उवालाव देबा रग' जायो ओमफ्राय बेखौ जोङो बे ओंखाम खालामनानै संनानै जाहोहरनांगौ खामला मावहैग्राफोरनो बे दैलिक सेरथाम मोनबोयो आरो बिसोरो सासेयाव सेरथाम बेबायदि आरो ओंख्रियाथ' जेबो गैया थास' आथिं लायो साम' लायो साम'आबो जा गिदिर थास' आथिं बेसेबा गोलाव एकदम सरफामानि लायनोसै बिखुनजो बिहावा बेखौ एकदम साम'जों थास' आथिंजों जों सुरुबनानै जानांगौ ओमफ्राय बे जुखाम ओंखाम ओमफ्राय बे थास' आथिं साम' बेखौ रुनानै जानांगौ थावफोरथ' गैया गोदोनि समावथ' बिदि थाव जासोलाबायग्रा नङा दानि बायदि बेबायदिमोन आरो बेबायदि जेंना जाबोनो गोनां जादों ना काहिनि बिदिनो जाबोदों आरो ओमफ्राय दा माबायदि थासारिया दतमा गामिया दतमा गामियाथ' दा परिस्कार जानानै दङ माहाजोन जाजोब्बाय मालाय बागान जाजोब्बाय गासिबो बुद्धिमान जाजोब्बाय दाथ' जेबो नंला दा लोगोफोर नैबे दतमा गामिनि गोबांथार थागिबिफ्रा नैबे आयं बुरैया बेबायदिनो मन्दिराव थांनो हायाखै दा बेखौनो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय बयबो लोब फैदों नै दा नायनानै लानो हागोन जोङो बे बुरैखौ आरो जिउ लावबावथों होननानै आरो बयबो बोर होलाङो आरो जोङो गांसे आर'नाइजों बरायगोन बे गांसे आर'नाइजों बरायनाया जोंनि मानगोनां दतमा गामिनि सेक्रेटारि बिथाङा बे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं खावलायनाय जाबाय दा थिग बेबायदिनो नैबे गामिनि सेक्रेटारि बिथाङा बेबायदिनो गांसे आर'नाइजों प्रमद सिनायबाय दा आब' बोसोर गोदाननि दे आब' दे दा बेबायदिनो गांसे आर'नाइजों बरायनाय जाहैबाय बे आयंखौहाय नायनानै लादो बैसागोमोन माबाय बैसागो
बाबु नै बाबुखौसो नो फिसाला बाबु नै मेथाइ जानो फैसा लादो दे बैसागु दिनै बैसागु दे बैसागु जाहैबो दिनै माने बैसागु जानायखौबो मिथिया आरोना आयंआ बे अबस्थायाव दा गोबांथार सनमान होनाय खुलुमनायजों सनमान होदों नै दा थिग बेबायदिनो लाइन लाइनैहाय नैबे आयंखौहाय खुलुमनायजों बरायदों आरो आब'मोन मादैमोन ओरैबायदि रेडि जानानै दङ जेनेबा नोंसोरो रंजालि बैसागुखौ मोनफैनायजों लोगोसे फिलिंस गोसोफ्राव माबायदि मोनदों नोंसोरो दायो औ ओमफ्राय दायो माबायदि रंजानो गोसो जेनेबा फोरमायस' हायो बिराद आइला फैला ने